खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायबाय। दिनै 30 मे बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों गिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि गोहो बोलोखौ जेरावबो बाहायनाय नङा, गोथां देहायै खामानि मावगोन, गुबुननि सायाव लामा नायगोन। वृष राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा, हरखाब देहायाव सानाय सुनाय जागोन, देहानि जेंनानिफ्राय नोंथाङा बारग'नाय नङा। मिथुन राशि। गोसोआव गिनाय फैगोन, माबा मोनसे दाय मावफ्लांनानै गोसोआव गिनाय फैगोन, गिनाय मेवनाय गोसोजों जेरावबो आवगायनो हानाय नङा। कर्कट राशि। गोसोखौ हमथानानै सोलि, माबा मोनसे मावनो थांनायनि सिगां गोबां सानग्रो, खोथा बाथ्रा बुंनायाव सांग्रां जा। सिंह राशि। न'खरनि मुवा बेसाद बायनो थांनायाव हरखाब खहा जागोन, खहाखौ मिथिस्लाबनाय नङा, न'खराव बायदिसिना सोरजिनो गोसो जागोन। कन्या राशि। न'खरनि थाखाय गोसोआव हरखाब मोजां साननाय फैगोन, गावनि गुबुननि नोजोराव फसंथानो नाजागोन, साननाय हनायफ्रा दाजाबथा। तुला राशि। माबा मोनसे दाय मावफ्लांगोन, दाय मावनानै साजा मोनगोन, गोसोआव सानै हयै सोलिनाया दिनै नोंथांनि थाखाय साबसिन। वृश्चिक राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान, हरखाब मोजां मुवा मोनगोन, लटारिफोर लायोब्ला नोंथांनि थाखाय खाफाल जुफिनो हागौ। धनु राशि। साख्रि बाख्रिनि फारसे मोजांसिन सम, हरखाब मोजां बिबान मोनगोन, गावनि बिबानखौ लानानै गोसोआव हाजासे गोग्गानाय लागोन। मकर राशि। धोरोम सिबिनायनि फारसे गोसो जानाय नङा, न'खरनि धोरोम फालिनायाव हेंथा फैगोन, गोसोआव बायदिसिना साननाय फैगोन। कुम्भ राशि। गुबुनजों फेर फाथिनो हानाय नङा, गेलेनायफ्राव जेननाय लागोन, लोरबां गोसोजों साननायफ्रा गाज्रिसिन जागोन। मीन राशि। मोजां सान, न'खरनि गोमानाय मुवा बेसादखौ मोनफिनगोन, गुबुना नोंनि सायाव बांसिन फोथायनाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।